नि 74थि मागो मेला आरो 14थि इन्दु-भुटान बिसुखिथि मेलाया सान 9नि हाबाफारि लानानै जोंहा सालायगोन। बेवहाय जोंहा दिनै गिबि सान। बे गिबि सानाव जोंहा फार्स्ट गेट अपेनिं खालामदों 64 एसएसबिनि कामान्डिं इन चिफ बिथाङा। बेनि उनाव मेन गेटखौ अपेन खालामदों जोंहा बिजेपिनि भाइस प्रेसिडेन्ट रेखा रानि बायदेव बिथाङा आरो बिथाङा 25 नं बागानपारा समस्तिनि एमसिएलएबो। बिदिनो जोङो भारतनि फिरफिलाखौ बिरहोदो बाक्सा जिल्लानि डिसि साहाबा। बेनि उनाव भुटाननि डिसि साराबो भुटाननि फ्लेगखौ हस्टिं खालामदों। बेनि उनाव नेक्स्ट जोङो गोजोननि थाखाय गोजोन खुसियै जोंनि बे 9 दिना हाबाफारिया सोलिलांनायनि थाखाय जोङो भारत आरो भुटाननि खौसेथिया थाथों होननानै बाक्सा जिल्लानि एसपि आरो भुटान सामरुप जंखारनि एसपि बिथाङा फारौखौ बिरहोयो। बेनि लोगोसेयैनो जोङो भुटाननि स्टल आरो भुटाननि फट' एक्जिबिसन बेफोरखौ जोङो बेखेवो। लोगोसे गासै हारि माहारिनि रंजानाय बाजानायनि खौसेथिनि बेन्दोंजों लैहोर लैहोर फैनानै मोसादों। बेजों लोगोसे जोङो सुबुंखाता आरो गासै ओनसोलनि मानसिफोरखौ मागो मेलानि हेफाजाबजों लोगोसे गोजोन फोजोबनानै होगोन होननानै बा गोजोनै फोजोबनानै होगोन होननानै जोङो मिजिं खालामनानै जोङो दिनैनिफ्राय जागायबाय। एसेनोसै, गोजोन्थों।